दिनै खासियाबारियाव 30 बेडेड हस्पिटालनि अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों आरो जोंनि सरकारनिफ्राय 1 करोड़ बेवहाय सेंसन होनाय जादों 30 बेडेड हस्पिटाल लुनो थाखाय खासियाबारि ओनसोलनि हस्पिटालखौ लानानै गासैबो हारि माहारिनि रायजो राजाफ्रा जोंखौ बुंदोंमोन जे बेवहाय मोनसे हस्पिटाल नांगौ नङाब्ला गोबां उसुबिदा जायो आरो बेखौनो नोजोर बोनानै जोङो थांनाय जोंनि मिटिंआव जों पास खालामनानै दा हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्राय बेवहाय 1 करोड़ फैसा सेंसन होनाय जादों आरो बिनि लुनाय हाबाफारिया सेप्तेम्बर दाननिफ्रायनो जागायगोन आरो बिटिआर ओनसोलाव जेराव जेराव हस्पिटाल गैया बे गासैबो ओनसोलाव गोदानै हस्पिटाल लुनायनि थाखाय जोङो भारत सरकार आरो आसाम सरकारजों रायलायदों आरो बिथांमोनाबो जोंनो खोथा होदों हेल्थ सेक्टरखौ जोङो एसे स्पेसियली नायनो नागिरदों जोंनि ओनसोलनि फिसा फिसा बेरामावबो जाहाथे रायजो राजाफ्रा गुबुन गोजानाव माने थाखा फैसा गारनानै थांनो गोनां जाया बेखौ सुबिदाखौ जों खालामनो सानदों आरो लोगोसे चेन्नाइनि मोनसे आम्मा स्पेशलिटी हस्पिटाल जोंनि ओनसोलनि माखासे बेरामफोर जायफोरनिखि गोब्राब बेराम बेफोरखौ जोङो गभर्नमेन्टनि जितु अटल अमृत कार्ड आरो आयुष्मान भारत कार्ड बेजों लोगोसे जिखिनि फैसा जोंनो नांदेरगो बेखौ आम्मा हस्पिटाला होनाय जागोन आरो सासे जोंनि पेसेन्टआ मोजाङै फ्रिलि चेन्नाइआव थांनानै बे हस्पिटालाव ट्रिटमेन्ट लानानै फैनो हागोन नोजोर बोनांगो मानोना गोबां गरिब गुन्द्राफ्रा दिनै मुलि मोनजायैनि थाब थैनो गोनां जायो बायदिसिना बेमाराव गोलैनो गोनां जायो दा बेखौ सुफुंनो थाखाय जोङो फैगौ 2-3 बोसोरनि गेजेरावनो बे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय नाजादों आरो आङो मिजिंथिदों जों बेखौ मोजाङैनो सुस्रांनो हागोन जे प्रफेसनेलाइज जालांनाय जे फरायसालि दा बेनि गेजेरावनो एमए सेक्सनाव माखासे लेंगुवेज टिचारफ्रा थालांदों बिनि सायाव सारा मा होनगोन जों बिनि थाखाय आसाम सरकारजों मोनसे स्पेशल मिटिं लागोन फैगौ 10 अक्ट'नि गेजेराव आरो बे स्पेशल मिटिंआवनो बे गासैबो जेंनाफोरखौ जोङो बिथङै रायलायगोन माने डिटेल्सै रायलायगोन जे बियो मा जोंहा दा जेंना थालांदों भेन्सार स्कुलनि जेंना लेंगुवेज टिचारनि जेंना गुबुन गुबुन जेंना जायफोर दङ बे जेंनाफोरखौ माबायदि जों सुस्रांनो हायो आसाम सरकारजों जोङो थाबैनो 10 अक्ट'नि गेजेराव जों रायलायनो सानदों बिनि उनाव बाकिखिनि पलिसिखौ जोङो फोसावनाय जागोन 5 सेप्तेम्बर जों बिटिआर सरकार मानगोनां सुद्रामा प्रमोद बर' सार बिथां आरो जमदुवार समष्टिनि एमसिएलए रेवरुवा नार्जारी जों दिनै बे कासियाबारि ओनसोलाव गोदान 30 बेडेड हस्पिटालनि थाखाय जों फाउन्डेसन खालामदों आरो 2005 निफ्राय 2020 सिम माने हस्पिटालनि थाखाय माने सरकार सोलिनाय सम बे माने आं बुंनो नागिरो जे माबा बे कासिबारियाव कोनो हस्पिटाल गैयामोन दिनै जों फाउन्डेसन खालामनानै बिराद जों बिटिआर सरकाराबो मोजां मोनदों आरो ओमफ्राय बे कासिबारि ओनसोलनि सुबुंफोर जमदुवार समष्टिनि बे सुबुंफोर दिनै बिराद आनन्दित जादों रायजो राजाफोरखौ आं मेसेज हरनो नागिरो जे नट अनलि बे कासिबारि जमदुवार कन्स्टिटुएन्सि जेसेबां कन्स्टिटुएन्सि दं बिटिआरनि गेजेराव 40टा समष्टि दं 40टा समष्टिनि गेजेराव ओरैबायदि जेसेबां जायगा दं जे हस्पिटाल गैया साब सेन्टार गैया पिएचसि गैया बेबायदि जायगायाव जों बिटिआर सरकार गोदान हस्पिटाल बानायगोन पिएचसि बानायगोन आरो साब सेन्टार बानायगोन आरो बानायनानै जाहाथे बिटिआर सुबुंफोरखौ जाहाथे सঠিक चिकित्सा प्रदान हरनो हायो बिदिखौ आरो मोनगासिनो माने बे कासिबारि ओनसोलनिफ्राय गुसाइगाव आरएनबि सिभिल हस्पिटालसिम थांनाय फैलाय बिराद खस्थ' जायो जेसेबां गर्भबती हिन्जावफोर दं महिलाफोर दं बिथांमोना माने लामायाबो थिग नङा ओंखायनो बिराद खस्थ' मोनो जों बिटिआर सरकार बानायबाय लामाबो जागासिनो दं आरो बे गोदान हस्पिटालबो जागासिनो दं आं सानो जे फैगौ समायाव माबा बे मा होनो कासिबारि ओनसोलनि गासिबो रायजो राजाफोर माने सुबिदा मोनगोन आरो आनन्द जागोन आरो बे नैबे सरकार जे परिबर्तन जागासिनो दं मानोना जोंनो सरकार बानायनाय लोगो लोगो बे 6 मासनि गेजेराव जों माबा फाउन्डेसन खालामदों आरो दिनैहाय 1 कोटि टाका सेंसन खालामदों बे नैबे गोदान हस्पिटालनि थाखाय आरो पर्यायक्रमे जों सेंसन हरबाय थागोन।